गोसोआ आंदि फाग्ला जायो आयौ मेगनजों मोदै गयो बिसोरथ' जोंनि रियेल हिर' ना जोंनि बर' हारिनि थाखायनो बिसोरो नांनानै दिनै जेलाव थाफैनांदों हारसिं आं मोसाया होननानै माने आब' गेमस्रिखौहाय मोसानो होबाय ओमफ्राय जों ज'है मोसानायनि खोथामोन नाथाय आं मोसादिया आरो हाबाब गोसोआ लुबैदों बोसोर गोदानाव न'आव थांनो साहाबा आंनो सुथि होआ बोसोर गोदानाव आइ आफाखौ गुगुरु खुलुमनो राइफलनि गुलिया होयो हेंथा गोसोआ लुबैदों अनजालि गावदांजों बैसागु रंजानो दावहा थिलिया हगार हरा बैसागु बोथोराव आंखौ फैसि फैसि नेदों दा बिलाइ आइ आफा दुखुथिया लामा नायै नायै जौथियै थियै दंसै दा बिलाइ अनजालि गावदांआलाय बिफां बारस्लाय दाउखौआ मानो गाबो आयौ बैसागु बोथोरा मानो फैयो आयौ गोसोआ आंदि फाग्ला जायो आयौ मेगनजों मोदै गयो बिखुंनि राइफला सिफुंजानायमोनब्ला रिन्दाव थांगौमोन आं दालाय बैसागु बराय हरनो बर'नि थुफिया अनजालि दानाय गामसा जानायमोनब्ला लावदुम लावदुम खर' खावखानानै बैसागु मोसागौमोन पाहारनि बंफाङा गावदां जानायमोनब्ला मोसायै मोसायै दैलांगौमोन आंलाय गावदांखौ गोबानानै बिफां बारस्लाय दाउखौआ मानो गाबो आयौ बैसागु बोथोरा मानो फैयो आयौ गोसोआ आंदि फाग्ला जायो आयौ मेगनजों मोदै गयो गणतन्त्र शिक्षाफोर जानानै फैदों आंजों दावहा नांनो थाखाय बिथांमोनखौ मोनसे खावलायनो नागिरदों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बिटिआर बासिनिसिम हाग्रामानि सोलोंथाइनि सायाव आंहा सन्देह दङ हाग्रामानि रोंगौथिनि सायावहाय जुदि बियो रोंगौथि गोनां सासे मानसिमोनब्ला फरेनार आरो इन्डिजिनियास बे सोदोबखौ बाहायनो रोंगौमोन आं जुदि बिथांखौ आरटिआइ होयोब्ला जे बिथाङा सासे इन्डिजिनियास इन्डियान मानसिखौ थागिबि सासे जाथिखौ फरेनार जे होनदों होमब्ला बर'लेण्डखौ बिथाङा मा आसाम भारतनि गणतन्त्र मोनसे गणतान्त्रिक देशनिफ्राय आलादा मोनसे हादोर खालामनानै रायजो खुंदोंमोन नामा आं बिथांनि सायाव दा आरटिआइ होनो हायो गोसो जायोब्ला किन्तु आंनि खोन्थाया जादों आं मूर्ख जानो नागिराखै आं सोरजोंबा सोरनिबा एगेन्स्टै थांनानै खामानि मावनानै समाजखौ गुबुंले खालामनो नागिराखै बिथाङा गाव सैथोखौ गनायनो हायियावनो मा होनो जाहा थाहा गुबुन माबा माबि राव बखिलागासिनो दङ फरेनार सोदोबखौ बाहायनायनि थाखाय बिथांनि सायाव जे मोनसे एलिगेसन जाथावना बे बाथ्राखौ बिथाङा आयेन बायदि सोंनानै लाथों गतिके आं बिथांखौ खावलायो नोंथाङा मा होनो दा सौलायै मेंग्लिखाबाय आथिं आखाइ रुमायजोबखाबाय दा गं बायनानैबो गं बायाखै होननानै बुंना लाबाय थायोब्ला रायजोआ बेखौ मानिनानै लाया गतिके दा गणतन्त्रनि पद्धतिजों आवगायनो थाखाय जों बिथांखौ चेलेन्ज खालामो आरो बिथाङा थारैनो सासे चेलेन्जिं मुडनि सासे दैदेनगिरिब्ला काउन्सिलनि एसेम्ब्लियाव फैनानै आंखौ बुंफैथोंना आं फरेनार ना इन्डिजिनियास
आं चेलेन्ज खालामो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मार्च दानाव जोंहा मोनसे एसेम्बलि जानो थांगासिनो दङ बे मार्च दाननि एसेम्बलियावहाय बिथांनि जा 10 जन माबाफोर दंबावो एमसिएलएफोर दङ बिखाफोर दानानै फैदों आंजों दावहा नांनो थाखाय आं फरेनार इन्डिजिनियास गणतन्त्रनि पद्धतिजों आवगायनो थाखाय जों बिथांखौ चेलेन्ज खालामो आरो बिथाङा थारैनो सासे चेलेन्जिं मुडनि सासे दैदेनगिरिब्ला काउन्सिलनि एसेम्बलियाव फैनानै आंखौ बुंफैथोंना आं फरेनार ना इन्डिजिनियास आं चेलेन्ज खालामो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मार्च दानाव जोंहा मोनसे एसेम्बलि जानो थांगासिनो दङ बे मार्च दाननि एसेम्बलियावहाय बिथांनि जा 10 जन माबाफोर दंबावो एमसिएलएफोर दङ बिखाफोर दानानै फैदों आंजों दावहा नांनो थाखाय आं फरेनार ना इन्डिजिनियास फार्स्टआव आं नोंथांमोनखौ मोनसे खावलायनो नागिरदों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बिटिआर बासिनिसिम हाग्रामानि सोलोंथाइनि सायाव आंहा सन्देह दङ हाग्रामानि रोंगौथिनि सायावहाय जुदि बियो रोंगौथि गोनां सासे मानसिमोनब्ला फरेनार आरो इन्डिजिनियास बे सोदोबखौ बाहायनो रोंगौमोन आं जुदि बिथांखौ आरटिआइ होयोब्ला जे बिथाङा सासे इन्डिजिनियास इन्डियान मानसिखौ थागिबि सासे जाथिखौ फरेनार जे होनदों होमब्ला बर'लेण्डखौ बिथाङा मा आसाम भारतनि गणतन्त्र मोनसे गणतान्त्रिक देशनिफ्राय आलादा मोनसे हादोर खालामनानै रायजो खुंदोंमोन नामा आं बिथांनि सायाव दा आरटिआइ होनो हायो गोसो जायोब्ला खिन्थु आंनि खोन्थाया जादों आं मूर्ख जानो नागिराखै आं सोरजोंबा सोरनिबा एगेन्स्टै थांनानै खामानि मावनानै समाजखौ गुबुंले खालामनो नागिराखै बिथाङा गाव सैथोखौ गनायनो हायियावनो मा होनो जाहा थाहा गुबुन माबा माबि राव बखिलागासिनो दङ फरेनार सोदोबखौ बाहायनायनि थाखाय बिथांनि सायाव जे मोनसे एलिगेसन जाथावना बे बाथ्राखौ बिथाङा आयेन बायदि सोंनानै लाथों गतिके आं बिथांखौ खावलायो नोंथाङा मा होनो दा सौलायै मेंग्लिखाबाय आथिं आखाइ रुमायजोबखाबाय दा गं बायनानैबो गं बायाखै होननानै बुंना लाबाय थायोब्ला रायजोआ बेखौ मानिनानै लाया गतिके दा गणतन्त्रनि पद्धतिजों आवगायनो थाखाय जों बिथांखौ चेलेन्ज खालामो आरो बिथाङा थारैनो सासे चेलेन्जिं मुडनि सासे दैदेनगिरिब्ला काउन्सिलनि एसेम्बलियाव फैनानै आंखौ बुंफैथोंना आं फरेनार ना इन्डिजिनियास आं चेलेन्ज खालामो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मार्च दानाव जोंहा मोनसे एसेम्बलि जानो थांगासिनो दङ बे मार्च दाननि एसेम्बलियावहाय बिथांनि जा 10 जन माबाफोर दंबावो एमसिएलएफोर दङ बिखाफोर दानानै फैदों आंजों दावहा नांनो थाखाय आं फरेनार ना इन्डिजिनियास आंखौ बुंफैथोंना आं फरेनार ना इन्डिजिनियास आं चेलेन्ज खालामो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मार्च दानाव जोंहा मोनसे एसेम्बलि जानो थांगासिनो दङ बे मार्च दाननि एसेम्बलियावहाय बिथांनि जा 10 जन माबाफोर दंबावो एमसिएलएफोर दङ जिउआव माने थाबैनो मोजां टाइम फैथो आरो जोंनि बर'नि जायखिनि माने गिदिर गोलाव बा सालायगिरिफोर बिथांमोना एसे सानथोंसै बिथांमोननि थाखायनो बिसोरथ' जोंनि रियेल हिर' ना जोंनि बर' हारिनि थाखायनो बिसोरो नांनानै दिनै जेलाव थाफैनांदों हारसिं माबा मोनसे दाय मावनानैथ' जेलाव थाफैनाङाखै बिथांमोना एसेबां माने नाजाबोबाय जुजिबोबाय खस्थ' खालामबोबाय बिदि खालामखांनायनि उनावबो एकर्डा जाबाय एकर्डा जाखांनायनि उनावबो माबोरै बिथांमोना जेलाव थानांखो बिदिबा एकर्ड खालामनायनि जेबो जुक्तियानो थायासै होननानै आंबो सानो ओंखायनो थाबैनो बिथांमोनखौ दिहुनथों आरो जोङो बिथांमोननि न'खरनि जायखिनि खबर लानो फैदो बिथांमोनजोंबो रायलायदो बिसोरनि बिमामोन फैदो बिब' फैदो सोरनिबा बिदा फैदो माने ओरैबायदि दुखु नांदों आरोना माने खायसेनि न'खराव बिथांमोनाथ' दङ जेलावनो खिन्थु बिसोरनि फेमिलिफोरा सोरबा बिसोरनि हिन्जावफोरा गारनानै खारदो गथ' गथाय दं दा बिसोरो लेखा फरायनायनि टाइम बिसोरखौ मोजां सोलोंथाइ होनो थाखाय बा बिसोरनो नांगौ बायदि होनो थाखाय बिसोरनि माने बिबै बिबौफोरा बहुद खस्थ' जानांगौ जादों बेफोरबायदि खोथाफोरखौ माने सावरायनानै एसे दुखु मोनदों आरोना ओरैनो बेयाव दोंबेसे मोसाबोखो ओरैनो आङो बेयाव मोसानाय जायासै ओमफ्राय जोंना टाइमाबो बिराद खममोन जोङो 3 घन्टासो बाहेरायाव थानांदों जोंनि मानसिफ्रा गोबां जानायनि थाखाय ओमफ्राय जों सिङाव हाबैनो एसेबां थाब चान्स मोनासै ओमफ्राय आंनि देहायाबो मोजां नङा आं बिराद लोमजागासिनो दङ ओमफ्राय बेखायनो आं मोसाया होननानै माने आब' गेमस्रिखौहाय मोसानो होबाय ओमफ्राय जों ज'है मोसानायनि खोथामोन नाथाय आं मोसादिया आरो